खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद दुखुनि खौरां फोसावनो सानदों एबा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो सानदों। बे दुखुनि खौराङानो जाहैबाय जोंहा थांनाय मोनायाव मैयानि बिलिफाङाव आरो 8थायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनि साहा नर्थ लंकापारायाव हाग्रानि मैदेरा फैनानै रमेन बसुमतारी होननाय मुंनि सासे सुबुंखौ मैदेरा फैनानै गाथारनानै गालांबाय आरो बेजों लोगोसेनो बिथांनिनो फिसौजो, बे फिसौजोखौबो आथिं गाफायना गालांबाय। बिबौआ बामदोंमोन जाहैबाय। बिबौखौ गाथारनायाव फिसौजोनावबो एसे नांदों। दा बेयाव मैयानि 10थायाव आंबो थांफादोंमोन। बिबौखौबो फिसौखौबो क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव सोहैदोंमोन। सोनानै नायबाय, बिबौखौ नायबाय। बिबौआ हस्पिटालसिम सहैजासिमाव बिथाङा गैला आरो थैबाय। आरो बेजों लोगोसेनो बे फिसौजो आथिं बायनायखौबो बेयावनो लांबाय। आंनो लांनो मोनदों। दासो सफैदों आङो नै 10थानिफ्राय थांनानै दासो 3:30थायावसो आङो दासो सफैदों। बेयावनो आङो भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो सानदों। फिसौजोखौ बाव नायबाय, चेकआप खालामबाय। आथिङा बायदों जाहैबाय। आथिं बायनायाव बे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव एक्सरे खालामग्रा मेचिन गैया जाहैबाय। दा बे एक्सरे खालामग्रा मेचिन गैयैयाव बेनिफ्राय रिफान्ड खालामनानै क'क्राझारनि बे आइ आफा हस्पिटालाव लांबाय आरो एक्सरे खालामनो। दा बेखौ दोननानै हस्पिटालसिम दोनलांनानै आंबो 2 घन्टा 3 घन्टासिम थानानै फैबावबाय। मथा मथि आङो न'आव सफैजासिमाव 3:30 जाबाय लोगोफोर। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो खिन्थानो सानदों। गाबोनसो मिथिसिगोन गथ'आ मोनबेसे बेगें बायखो, हारा बायखो। एक्सरे खालामग्राया न'आव थांबायमोन जाहैबाय। सुथि ना माबा लादोंनो। गाबोन फुङाव 7थासोआव खालामसिगोन आरो आइ आफा हस्पिटालाव। दा बे आइ आफा हस्पिटालाव एक्सरे खालामखांबासो मोनबेसे बायदों फेन्दानि हाराया बेखौ मिथिसिगोन। सिगांबो आङो बे मैदेरनि भिडिअखौ आं लाबोखांबाय। गोबां फुद्रुनानै स्कुलाव बे लंकापारा स्कुलावनो गथ'फोर जानांगौ माइरंखौ जानानै थांजोबनाय आरो बेजों लोगोसे न' बां सिफायनाय, गोबां दुखु खस्थ' होबाय थायो। उफुद्रुग सानफ्रामबो मोजांखौनो उन्दुनो मोना। माइ थाइ जाजोबलांबाय। दा माइ थाइजों जाजोबलांनायजों लोगोसे मानसिबो गाथारलांबावबाय। थांनाय बोसोरावबो सासे नागा होननाय सुबुंखौ बे गामियावनो साइकेलजों थांबाय थानाय समाव 8थासो समाव मोनाबिलिनि 8थासो समाव बेबायदिनो गानानै गालांदोंमोन। बिथाङा खाफाला मोजां। बिथांखौ लोगो लोगो हस्पिटाल लांनानै फाहामनो हाबाय। मोजाङाव दं दा नै देग्लाय बोसोराव आरोबाव सासे मानसिखौ गाथारनायाव बिथाङा हस्पिटालसिम सहैस्लाबासै। 108खौ फन खालामबाय थादोंमोन जाहैबाय। सफैयाखै। टट'जोंसो कारिगावसिम लांनानै पुलिस गारिजों लांदों आरो। आंहाबो न'आव गैयामोन। काजलगावआव थांदोंमोन आं लोगोफोर। ओमफ्राय पुलिसफोर लांखांनायनि उनाव माखासे मानसिफोरा कारिगावसिमाव हस्पिटालसिम थांनो गारि गैयैयाव आंखौ लिंहरनानै आङो लोगो लोगो न'निफ्राय थांबाय। 10था जाबायमोन टाइमा। दा थांबाय नायबाय, मानसियाथ' गैला, डेथ जाबाय। दा न'खरनि मानसिया गोबां दुखु खस्थ' सहायनांसिगोन। दुखु मोननाय थाबाय आरो गामिनि ओनसोलनि मानसिफ्राबो गोबां गोसोआव गिनाय एबा गाबखांनाय थाबाय। आरो बिथाङा गामिनिनो सासे मायनोगुनु, साननो हनो गोरों माखासे गामिनि दैदेनगिरिबोमोन। बिथाङा जोबोद मोजां मानसिमोन।
माने गोबां खामानि मावनानै जायोमोन आरो बिथाङा गोबां मोजां खेथि आबाद मावनानै जायोमोन। दा बिथांनि रुंसारि जालांनायाव गामिनि आरो ओनसोलनि गोबां खहा जाबाय। दा बेनि थाखायनो माखासे ओनसोलनि आरो गामिनि मानसिफ्रा माने सरखारनाव एसे सलार फिनिशिं मोनबा मोजां जागोन होननानै बुंबाय थादोंमोन आरो सिगांनिफ्रायनो बे एप्लिकेसनखौबो होदोंमोन जाहैबाय एम एल ए नोबो आरो बि टि सि नि जा EM रन्जित सार बिथांनोबो फोरमायहैदोंमोन जाहैबाय। बिथाङा बुंदोंमोन जाहैबाय फार्स्ट लिस्टआवनो, नाथाय दासिमबो जायाखै। बेखौ लानानैनो ओनसोलनि मानसिफ्रा एबा गामिनि मानसिफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो। दे लोगोफोर, अब्ला दोनथ'बाय, बाय बाय।